आङो बेसेबांबा गोबावनिफ्राय बे न'आव भारा दोनबाय भाराखौनो मोना आं बिदिबा मानो दोननांगौ होखाथारनांगौ बिदिखौ होखारनांगौ बेनो आंनि न' आं दिनै थाला होनो फैदों बोरो बे डिस्क' डेन्सार मोसाहैबाय थाग्राया औ ओंखारबो ओरै बे न' सिङाव मा खालामबाय थादों नोंलाय ओइ बोरो मा खालामदों ओंखारबो आब' सोरबा फैदों र' आगै नों थाथ' दे आं नायना फैनि माबादि थाखा लांगाब लांगाब खामायनानै बियो जाग्रा दिनै आंनि न' भाराखौनो होनो हाया बियो फैनायसाय आयौ नायदो दाबो देराखै दासो मोसानानै फैयाखै नामा बियो औ आदा नोंथ' हारसिङै फैनो हायोमोन ना मानो एथबां मानसिफोरा लाबलायनांगौ जाखो आं नों बादि नङा बेयाव हारसिं फैनानै नोंजों न' सिङाव गेलेफैनांगौ नामा आङो आदा बाथ्राखौ मोजाङै रायज्लाय बा नोङो न' भारानि सोमोन्दै रायज्लायनो फैदों बेखौल' रायज्लाय गुबुन बाथ्रा दासोदेर आयौ बासि गोरालै बियो नोङो दानो बे न'खौ माबार खालि खालामदो भारा होनो हाया गारा नोंखौ जों एसे गोबाव दोनबाय थानो हाला थांदो नों माबार क्लाबाव मोसाग्रा सिख्लाखौ बे जायगायाव दोननो हाला नोंखौ ओंखारनो होननानैनो गामिनि रायजो गासिबो मानसिफोरखौ लेंना लाबोदों नों मानो बिदि खालामगासिनो दं फालाय नै हान्था गेला थाला लाबोखाबाय बेबादि मानसिखौ दोनबाय थायोब्ला जोंनि समाजा बेसेबां बदनाम जागोन बुं नोंनि न' भाराया बेसेबां जाखो खिन्थु हरनो हायाबा खिन्थु दोरोनांबाय दे 8 सानजाब 25 सानलाय बेसेबां जायो र' 20,000 पाक्का 20,000 हरनो हागोन र' होनो हायाबा लादोलै आदा नोंजों समायथारगोन औ समायथारगोनथ' नै नोंनि फैसाया माथो फैसासो फैसा बेबादि गारलाबायजानो बुस्थु नामा सोदोलै आदा सोदो हाबाब हरनो नालाय मोजाङै हरबानो जायोना बेबादि गारहरलायनांगौ नामा बिदिबा आं रागा जोङामोन ना नोंनि बेबादि खुलुमबाय फैसा मोनबायलै आरो खोनासं आं कालसाराव ओंखारग्रा जानो हागौ नाथाय गासिबो कालसाराव ओंखारग्रा मानसियानो गाज्रि आखुनि जाजोबनो हाया जुदि एबारनिफ्राय कालसारनि बागै गाज्रि राव ओंखारबावोब्ला नोंनि खुगाखौ सुथेगोन आङो आयौ हिनजावफोरजों खुनु थिग गैयालै दा माबा माबिसो बुंलायलांबावगोन बियो माबाफोर फानदायलाबायबावगोनसोलै बियो थिग गैयालै बियो